예, 아니 무문 홍게로 드렸는데 버마 एड्रेस हिंकै दलमणि पारा विलेज हिंकै रतनपुर थाना ताकरजला पोस्ट ऑफिस गाबर्दी बाजार हिंकै 20 जन जिता रोगी उमानि आबो बाहान सगो सगै काराय थाङो आबोनि बिथि आं सारामैनो अनेक बरना हामरका जारा आबनथि इंजांनाय खिनाखै आनार भाई जोगाजोग आंमेंदि जोगाजोग दुदिं खाहाखै आरोगि हामनाय गानि फोन नम्बर 9862 64 0149 9862 64 0149 आंनि फोन नम्बर अ फोन नम्बर जुदि खायके हांखे आंनो कल खालायमानाय जोगाजोग खायदि जोगाजोग खायके हांखे जे 20 जन रोगिनि ब्यापार थैनाय आं आबोनो बिथि बेरायहै दं बम हाइकेर बगनाना आबो आंबाय जुदि जोगाजोग जुदि खायके हांखे बबति बंनाय बगया आं आपनो डिटेल परिष्कारखौ कक थाइरगोन रां रगले बाहायरो रां जुदि हामबाय पेके केबिने निनि खुचि नों जा खालाम फैसाना पुले एडभान्स रंनांगो पुला रां पुला ना रगना ना नांगया ना अंका ताबुक जदि इंजा खांखाय ब दिन रगो फा अंको साखांखाय ब कदिन पर रगो मान जेकुनु टाइम जुदि साखांखां जुदि खायखांखाय मानो मोबाइल कल खायदि कल खायखाय मानाय bahan kaki sok bahan kok kaginya sogini karamen ai biti berairu ঠিক আছে hambai jatno kolong kalau kurang